हिन्जाव थाखानाय हौवायानो बेलेग हिन्जावखौ लानानै खारनो हायोब्ला हौवा थाखानाय हिन्जावानो बेलेग हौवाजों खारफालांनो हायोब्ला अब्ला बै पलिटिकेल पार्टिनि मानसिफ्रा मानो पलिटिकेल पार्टिखौ सोलायनो हाया जानो? बै हौवा हिन्जाव बेलेगजों खारलायनाय लाबोलायनाय बिसोर हौवा हिन्जावाथ' समाजनि मोनसे गोरा दोन्दालजों खाना दोनजाबावनायसो। बे समाजनि गोरा दोन्दालखौनो बिसोरो नेवसिनानै बेबा बैजों लालाय खारलाय जाबाय दं जोंनि बे समाजाव। अब्ला पलिटिकेल पार्टिनि मानसिफ्रा मानो ओरै खालामनो हाया? मानो पार्टि सोलायनो हाया? मानो गाव पार्टि सोलायनायखौ लानानै मानो दावराव जालायबाय थानो? मानो दरखार नांदों? बै पलिटिकेल पार्टियाव थानाय सेला मेलाफ्रा खालि बिसोरनो मा नांगौ? फैसाल' नांगौ। बिसोरो मोनसे पार्टिनि थैनाय थांनायजों जेबो सोमोन्दो गैया। बिसोरो मोनसे पार्टिया थैबाबो बिसा जेबो गाबनाय गैया। बेबा मोनसे पार्टिया पावाराव गैया, बै मोनसे पार्टियाव मालाय थांलायगोन पावार गोनां पार्टियाव। खालि बिसोरनोल' नांगौ गारि मथर थाखा फैसाल' नांगौ। गारि मथर थाखा फैसा मोनबानो जाबाय। बिसोरा पार्टिनि जेबो सार्थ गैया, पार्टिनि सार्थ गैया, पार्टिनि मोजां गाज्रि बिसोरो साना। बिसोरो फैसानि थाखायल' मोनसे पार्टियाव जयेन जायो। नाथायबा बेबायदि जानाङा। मोनसे पार्टियाव थानाय मानसिया नोङो बै मोनसे पार्टियावनो जि पार्टियावनो थादों बेखौ थैनाय थांनाय थैदोंबा नों फोथांफिननो नाजानांगोन। बेबायदि बे पार्टियावनो नांथाबनानै एकदमबारे मोजाङै खामानि मावथाबथारनांगोन आरो थैबाबो थांबाबो थैनाय थांनायनि खोथाखौ सानालासिनो एकदमबारे आं बे पार्टियावनो दङ, आं बे पार्टियावनो जेब्लाबो खामानि मावलांबाय थागोन। बेफोरबायदि मानसियासो मा जायो? पार्टिनि गुबै मानसि जायो। नाथाय नै ओरै थांलाय ओरै बे पार्टिया गैया, बै पार्टियाव जयेन जालायबाय, बै पार्टियाव पावार गैया, बै पार्टियाव थांलायबाय। बै गाबोन समफोर बै पार्टिया पावार गैयाबा नैबे पावार गोनां पार्टियावनो फैफिनलायगोन आरोखि। बैफोरबायदि सेला मेला फैसानि लबियाफ्रा। नाथाय बेबायदि जानाङा। मोनसे अलखद समाव नैबे थैनाय पार्टिखौ गारनानै पार्टिनि मानसियानो खिथु देखायनानै गुबुन पार्टियाव जगदान जाहैनानै बेबायदि खालामनाङा आरोखि। पार्टिनि मानसिफ्रा लोरबां जाना थानाय पार्टिया दुखु मोनो। आखाइजों आखाइ हमलायनासो बे समाव जों खामानि मावनो दरखार दङ। बे थैना थानाय पार्टिखौ जोङो बोखांफिननो थाखाय आखाइजों आखाइ हमलायनासो खामानि मावनांगौ। बे समाव जोङो गारनानै थांनायनि सम नङा आरोखि। जाय गारनानै थांदों बियो पार्टिनि जेबो मोजां मावग्रायानो नंखाया, फैसानि लबियाल'। दा प्रेक्टिकेल बसुमतारीनि खोथा रायलायबाय थादों। प्रेक्टिकेल बसुमतारीया इउपिपिएलआव थानाय समाव फैसा गरनैसो मोनबाय खोमा, एसे बुथुमना लाबाय खोमा। दा पावाराव गैला, फैसा मोनला। दाख्लैबावै स्करपिय' बायदों बियो। बे स्करपिय'नि फैसानि EMI मारिनो थाखाय दा पावाराव थानाय पार्टियाव थांदों बियो, बिपिएफ पार्टियाव थांदों। गाबोन समफोर बियो इनस्टलमेन्ट मारिनो थाखाय बेनो फैसा नांगोन, बेखौ बुथुमनो थांदों बियो। गाबोन समफोर बे बिपिएफआ पावाराव गैलाबा आख' बे गुबुन मोनसे पार्टियाव बास्लायफिनलायगोन। बेखौ लानानै जों दावराव दावसि जानो गोनां जेबो गैया। बिसोर खुनु पार्टिनि मोजां मावग्रायानो नंखाया। बिसोरनो खालि नैबे फैसाल' नांगौ बिसोरनो।